TTAADC hapangni tuidul mungbai serang salo sikari bari dolai juni bokhaktui ambasa PRTI conference hall nogo ambasano khobui dolai hangkor kitingge amsani lukorokno wakte kubuni malmata renani nangkukmani phurumung panda songchajakha tei abono karipo TTAADC hapangni bokhakte naharjak juda juda shepsapni kokrokno pandani bisingte khurchajakha pandano chengsairokha ADC dolai juni vice chairman tei tongbaikha ambasa sabjuni vice chairman Premlal Morsom ambasa sabjuni vice chairman Pushari Riang dolai juni DP BO Dr. Pulkes Debormano khoboi kubuni adongrok Tripura Tribal Areas Autonomous District Council ba ARDD ni गोबां बाथिनि बर' रावनि जे मालमाता वाक हिन्दी पुन हिन्दी बिनि तै जे जों थांनायनि बागै लाइभलिहुडनि बागै जे मालमाता राव खुसिमानि आबुनो फैयो जों गोबां मा ट्रेनिं राव ADC गभर्नमेन्ट फाइमानि आबुलो प्राय बायनै बायथामाय जों ट्रेनिं टाइम मांखा सुरुङै मांखा आबुल बागै हायनो हाय पाइपलाइन हामबाय मारिनाय अ डिपार्टमेन्ट न तै बोसिनि बर' राव न बसकाङो जे सुरुंनि बिसिंतै खुरुंनि बिसिंतै जों द्रुक द्रुक आखबनानि बागै जे प्रग्राम उद्योग नामानि मो बेलाय न काहाम तै जिनि ADC हापां 2021 फाइमानि आबुलो सुदु जों वा तो पुननि बेपारतिया जिनि वासु मुंकाइसा दङ जे जिनि बर' राव बेकार बेलाय न बांखा तै बिशेष भाबे जों न'ग्रगो माल माता रिउफानो दिनै गोबां मा मुसुक हिन्दी पुन हिन्दी तैनि वाक हिन्दी पोल्ट्री फार्म हिन्दी आबो बेलाय न फैयो दाख्लैबो आनि पाराव काइसा फार्म रिमाने अतो प्राय 1.5 kg 1 kg आबाहाय उजन रग अ फार्मनि पुरा थै थांबायखा आबाहाय बे जों जेदि वा तो पुन तै पोल्ट्री फार्म फानो जों डक्टर रंनि बिसिंतै बाहायके ब्रह्म सेफ थायनानै तै बाहायके दङ अंखे ब्रावमाइसो प्रतितिक पारावफोरनि स्टाफ नुये थाङो अब ओ ताव पइरनो रोगिनि कासमायाबो एबं प्रतितिक जायगायाव वर्कशॉप बा वन डे सेमिनार किएब्रा मथिवाथि पइनो बेखेरेनाय ओनो बेखेरेनाय सुनो बेखेरेनाय बेखे जत्न खेनिनाय से बाबदिखिनो जों लालन पालन माखेनाय आबं खेतिनि TTADC सरकार बेखौहायसो जे कोनो सरकार आबुनो उद्योग लादेलालाय जोंनायनि थाङा जिनि ताव TTADC सरकाराव जारा दंनायरो मालमाता रिये पदे गरीब गजारो किछुटा पार्सेन्टेज आगोया थाइमायनाय आबो हचाइताव जिनिस आबो मया जोंतिनि नायनांगौ खारिये सिनुनांगौ दिनै जे जोंनाव डक्टर निखुदे प्रश्न उत्तरनाय बेके पशुपाखि पालके जों पालनो जिनिस न रोगिनि मुक्तवानाय आबुनो दुय विशेष केब्रास खानाय निये जों सावो इनके जों बारिका असंख्य धन्यवाद मारियो ब्राउन बडिके प्रोसेस जों स्कान नियो प्रिपारेशन जदि खेया मतंखे अथवा खायजाक मानि तो थानायखाय जों आगेनि सिमिनो किसिसाला आगौमां खामनै जों आशा बिसास थायो डक्टरनि बिसिंतियाव जों